हेलो लोगोफोर, आंनि एसके बड' ब्लग इउट्यूब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबावनाय थाबाय। आङो मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरोना ब्रादार जेम्सजों। बिथाङा जेब्ला केदान्दा सिसुबारिनि बेबायदिनो रिलिफ केम्पआव थानाय गोबां रायजो राजाफोरजों बेबायदिनो गावनि दुखु सुखु खौरांफोरखौ सावरायदोंमोन। नाथाय बियो माने 1 मिनिटसो माने गेजेराव माने भइसआ फैयाखै आरोना। माने आं बियो माब्रै जाखो माने आं बेखौ हमस्लाबनो हायाखिसै। जेनेबा एडिटिंआथ' थिगानो जादोंमोन। दा गोबां आंखौ माने कमेन्ट बक्सआव सोंहरदों आरोना, बियो मानो बेयाव भइसखौ मानो बेबायदि खालामना होदों मादों होननानै। दायो आंना एडिटिं खालामनाया माने थिगैनो दङ। दा आपल'ड खालामखांनायनि उनावसो बे माब्रै जाखो माने आं बेखौ हमनो हायाखै। स' बिदिब्ला नोंथांमोना बिनि माने ससेखौ नायनो हागोन। आङो माने होफिनगासिनो दङ लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। बियो माने बे गेजेर ससेयाव मा रोखोम रायजोफोरजों रायज्लायदोंमोन एबा मा रोखोम रायजो राजाफोरखौ माने बुजायदोंमोन, बेखौ माने नोंथांमोना नायफिनबानो जाबाय। मानो होनबा गोबां माने कमेन्टआव सोंहरनाय जादों। बेखायनो आङो बे भिडिअ ससेखौ माने बेखौ क्लिप खालामनानै माने आं होफिननाय जागोन आरोना। स' बिदिबा नोंथांमोना नायलांनो हागोन लोगोफोर। जोंनि फंबाय सार होनब्लाबो जायो, फंबाय होनब्लाबो जायो। बैसोआव आंनि दुइसिन, नाथाय बियो गभर्नमेन्ट लेभेलनि मानसि आरो बियो जोंनि बिराद हाइ लेभेलनि मानसिखाय जों सार बुङो। नाथाय बैसोआव बर'जों रायज्लायब्ला नङाब्ला खुगाजों रायज्लायब्ला जों बेखौ फंबाय होननानैबो जों बुंनो हायो आरो। सार जेम्सखौ जोङो हामबाय होबाय आरो नाजावबाय। आरो नाजावनायजों लोगोसे जों बयबो आखाइ खबनानै बिथाङा बा फंबाया जोंनि गेजेराव फंनैसो गावनि आश्रयखौ होगोन, गावनि बिबुंथिखौ लाखिगोन। बयबो जों नाजावनायनि आखाइ खबदों जे दा जोंनि फंबाया फंनैसो गावनि बिबुंथिखौ होनानै आंथ' बुंलायनांगौ गैलायला ना, आंथ' रायलायखाबाय। आंनिया गाबोनसो जागोन ने, गाबोनसो नंना नङा? जुमाय लोंनाय गैया दै ना? गैया। आं माने आंखौ लोंग्रा बायदि नुयो खोमा, खिन्थु आं लोङा हा। मानसिफोरा आंखौ बुङो आरो बे लोंनानैसो इउटुबाव बुङो खोमा होनना, सिगारेट सोबनासो बुङो खोमा। नाथाय आं बेफोरबायदि बुस्थु लाया दे। मानसिया नायनायाव माने एसे माबाना लोंग्रा जाख्रुबग्रा बायदि नुयो। बे लोंग्रा जाख्रुबग्रा नङा नालाय, गरमा एसे बारा थारमाने सिदा आरो ना, बारा फांफुं साननाय गैया, डाइरेक्ट खामानि। बेखौनो बुंखायो आं माने गोरिबखौ, आंबो गोरिब ना। सोरबा धोनि मानसिया गोरिबखौ अनबा आं फंसे बाथ्रा बुंखायो आरो, जेबो होनायाबा मोनसेखौ खुसि होनो हागोन आरो आंनि किसु बाथ्राखौ खोनानानैसो जस मोननो हागौ, नंना नङा? जों दिनै गोरिबखा, दा गोरिबनि गेजेरावनो जों हा हु थांजाबाय दैबानाजों, नंना नङा? दा गासैबो दुखु ना, गासैबो दुखु, आंबो दुखु, सबबो दुखु ना। दा जों दुखु सानबाय थाबा जागोन नामा? थांनायखौ सानबाय थाबा जागोन नामा? जोङो थांनाय समखौ मोजां बानायफिननो हाया, नंगौ ना? जों फैनो गोनांगौसो। जों दा गाबोननिफ्राय मा मावनांगौ जों बेखौसो साननांसिगोन ना। जोंनि हाया थांबाय, माइया थांबाय। जों दा रिलिफ केम्पआव थानानै जोङो गाबोन मा मावनांगौ बेखौसो साननांसिगोन, नंना नङा? होमबा जोंनिया मा जानांगोन, दा जोंनिया गोसोआव जों मा बोलो सोनांसिगोन, एबा दुरबल जानांला, नंगौ ना? जों दुरबल जाबा जानाय नङा। जों दा जस जानांगोन, जों मावनोसो ओंखारनांगोन। मानसिया मेङा, मानसिनि गोसोआसो मेङो, बुजिद'? मानसिया मालाबा मेङाथ'। गोदोनि बोरायफोरा आबौमोन दं खोमा बेयाव, पाहारनिफ्राय साफागुरिसिम थेला बोग्राबो दं खोमा आथिंजों, नंगौ ना? दानि मानसियाथ' आथिं थाबायनो हाला, हायो? रावबो हाया, सेन्देल गानाबानो हाया। बाथरुमसिमबो थांनो हाया खोमा न'निफ्राय ना, सानाय जाबाय। बेनिखायनो जों थाब थैग्रा जाबाय, नंना नङा? बोलोआनो गैला जोंनाव ना, गोदोनि बोरायफोरखौ नाय। अब्ला जोङो दा नेक्स्ट फैनो गोनांखौ जों मा खालामनांगोन, जों मावनो थाखायसो थियारि जानांसिगोन ना। जों हा हु थांबाय, जों मोजां खामानि माबायदि मावनांगोन जों बेखौसो जा स्टेप लानांगोन। थांनायखौ थांनो होथोसै, नङा नङा? थांनाया जि जाबाय थांबाय। दा फैनो गोनांखौ जों खामानि मावनांसिगोन ना, नंगौना नङा? मेंनाङा, जों मेंनो रोङि जानांगोन। जों गावखौनो दुरबल खालामना लानाङा ना। मानसिया सानसेयाव बोथिसे जाबाबो थैया। जोंनि बोथिथाम जानाया आदोतसो, बुजिबाय? जों बोथिसेल' जानाया आदोत खालामो, दा बोथिसेजोंबो मानसिया थांना थानो हायो। इसिनि जानाबो थांना थानो हायो, एसेबां बुरजा नांलाया मानसिनि जानो ना। बेफोरखौ माने आं मोनजोबनायखाय नोंसोरनो बुंनो हायो आरो। माब्लाबा जों मोनजायालासिनोबो थानो गोनां जायो, थेवब्लाबो थैया। आंबो गोदो न'आव जेब्ला थायोमोन, अब्लानिया बिमाया माने मोजां संना होआबा मालाय बे आयै होनना रायोमोन। ओंखाम गोजा जाना होयो नामा होनना रायोमोन। माने दिनैनि दिनाव मा, न'आव बेदर सेवलांग्रा जाबाय।
ओंखाम गोजा मोनबाय जोंहा माने मोनथिबाय नालाय खस्थ'खौ मोनबाय माथो ओंखाम गोजा जाबाबो मानसिया थैया बे बुस्थुखौ मोनथिबाय दा गोदो मोनथियामोन नालाय बेफोरबायदि फंबायमोन बायदि दा बिमा बिफाखौ थुंखियोमोन आरो ओंखाम गोजा जानो हायो नामा होनना दा बुजिबाय नंना नङा ओंखायनो नोंसोर दुरबल जानाङा आं बेखौनो बुङो ना फैनो गोनां दिनाव खामानिखौ मोजां मावनांगोन दुरबल जाना नोंसोर गासैबो जों होमबा गाबोनो जों जि हायो खालामसै ना भगबाननि अननायाव अखाथ' हानाय नङा